खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडियोआव आं फोरमायनाय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ गसाइगावआव साखा खबब्रै लाक्जारि गारिनिफ्राय 75 कार्टन जौ बथल हमनो हादों। बलामगुरियाव स्विफ्ट डिजायर गारिजों बोरमा खावदों। दाङाइगावआव एमसिएलए प्रदीप बाय'ना गोदानै जानो गोनां सिसि ब्लक लामानि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। इंराजि बिजोंनि फरायसालि गायसंनो लानाय आसाम सोरखारनि थांखिखौ सोमोज्जल भट्टाचार्यआ सोंखारिदों। दानिया दङ आबुं रादाब। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव 30 नं राजा लामायाव सिग्रोमनानै पुलिसा गंसे साखा खबब्रै स्विफ्ट डिजायर गारिनिफ्राय गासै 75 कार्टन जौ बथल हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव AS01AQ 7359 नम्बरनि स्विफ्ट डिजायर गारिजों सोनाब बंग फारसे सुबुद्रीप घोष आरो सामिलुद्दिन मोनहा आयेन बेरेखायै लांखोमादोंमोन। बे समावनो श्रीरामपुराव पुलिसा सिग्रोमनानै गारिजों लोगोसे जौबो आरो सानैखौबो एरेस्ट खालामनो हादों। बिसोर सानैबो बङाइगाव फालगन्द्रिनि थागिबि होननानै पुलिसा सिनायथि होदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव बलामगुरि पुलिस थानानि ओनसोलाव सानै सिखावा स्विफ्ट गारिजों मानै बोरमा खावदों। गुवाहाटीनि रेजिस्ट्रेशन नाम्बार टुरिस्ट पारमिट थानाय AS01FC 6947 नम्बरनि स्विफ्ट डिजायर गारिजों मानै बोरमाखौ खावनानै गारियाव दैखांफुनाय समाव जायगानि सुबुङा नुसननानै दावराव खालामनायाव गारिजों खारदोंमोनब्लाबो उनाव सानैबो सिखावा गारिखौ गारनानै खारदों। उननि समाव बलामगुरि थानायाव खौरां हरनायनि उनाव गारिखौ थानायाव लानानै थांदों। गासैबो जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायनि उनावसो गुबै जाहोनखौ मिथिहोगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बिटिसिनि थिसनजानाय एमसिएलए प्रदीप बाय'ना सनिबारखालि चिरां जिल्लानि बिजनी दाङाइगावआव 90 लाख रां खरसा खालामनानै गोदानै जानो गोनां सिसि ब्लक लामानि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनी दाङाइगावआ 19 नं थुरिबारि बिटिसि समस्तिनि बेंखनाव गोग्लैयो। नाथाय सिगां समाव बिटिसिनि रावबो एमसिएलएफोरा सोरखारनि बेरेखा दोलो एबा उदां बिजाथि देरहालांबाय थानाय जाहोनाव रावबो एमसिएलएफोरा जायगानि जौगाखां खामानिखौ मावफुंलांनो हायाखैमोन। जाहोनाव दाङाइगाव बायदि गामिनि लामाखौ रावबो जोथोन लायाखैमोन। 30 नं राजा लामानिफ्राय दाङाइगाव गामिनि गेजेरजों हाबलांनाय दक्षिण बिजनी गोजौ फरायसालिसिम जानो गोनां सिसि ब्लक लामाखौ मोनगोन आसाजों आथिखालाव गामिनि रायजो राजाया जोबोर गोजोननाय फोरमायदों। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव जायगानि माखासे मेलेमजिबिफोराबो बाहागो लाफादों। बावैसो सिगाङाव आसाम सोरखारनि मन्त्रि केबिनेटआ लानाय थांखिखौ आसुनि बोसोनगिरि डक्टर सोमोज्जल भट्टाचार्यआ गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामनि मोन 126 आयेन आफादनि समस्तियाव गासै गं 126 मडेल फरायसालि गायसंनो थांखि लादोंमोन। जाय मडेल फरायसालिया CBSE केरिकुलामजों दैदेनजागोन। मानो होनोब्ला आथिखालाव आसामाव असमिया बिजों एबा बर' बिजोंआनो सोलिगासिनो दंखायो आरो बैफोर थाखानाय असमिया आरो बर' बिजोंखौ माबोरै साबसिन हामसिन खालामनो हागोन बैफोरखौसो नोजोर होनांगौ आरो जौगाहोनांगौ होननानै डक्टर सोमोज्जल भट्टाचार्यआ बुंबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।